Hello everyone. So दिनै आं नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआनो जाहैबाय दिनै आं मानि सायाव भिडिअ बानायगोन। सो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो जोबजासिम नायनानै जुदि एसे मोजां मोनो बा आंनि भिडिअखौ नायनानै इन्टारेस्टेड मोनो अब्ला लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब बानायनानै होबानो जाबाय ना मा होनो लोगोफोर। दायो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। आं दायो मानि सायाव भिडिअ बानायगोन। सो नोंथांमोना नायलांदो। सो आङो दायो मानि सायाव भिडिअ बानायनो नागिरदों। दायो नैबेयो ग्लासाव लानायानो जाहैबाय गाइखेर। ओमफ्राय जोङो गासैबो माने गाइखेरखौ लोङो आरो मानि थाखाय लोङो आरो मानि थाखाय लोंनांगौ आरो गाइखेरखौ माबायदि लोंनांगौ आं बिनि सोमोन्दै फंनैसो जाखिनि आं एसे मिथिदों बेखौनो आं नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदों। ओमफ्राय दायो नायलांदो ना मा होनो लोगोफोर। ओमफ्राय मा होनो जों बे गाइखेरनिफ्राय मा मोनो एक्चुअली गासिबो मिथिखायो जों मा मोनो। बे गाइखेरनिफ्राय जोङो प्रटिन मोनो, भिटामिन मोनो, केलसियाम मोनो। गाइखेरखौ जों अजन बारायनाय आरो गाइखेराव जों जेरै प्रटिन, भिटामिन डि, फेट माने 8 ग्राम, केल'रिस मोनो 150 बायदि बायदि माने गाइखेरनिफ्राय जोङो भिटामिनखौ मोननो हायो आरो। ओमफ्राय जों जेरै मानसिनावहाय जेरै मा होनो केलसियाम खमायोब्ला हाथाइनिफ्राय थै गनाय आरो मेगननि प्रब्लेम जायो बेबायदिनो आरो खानाय मोननाय आरो आथिं आखाइ ख्रुब ख्रुब मोननाय, सानाय सुनाय आरो सोरबा बायदिया जुदि जन्म गथायाव माने केलसियाम खम जायोब्ला बिदिनो आथिं मोनिया, आथिं थाबायनो रोङि बायदि बायदिबो जानो हागौ आरो थारमाने। आरो जोङो जिथिया बे गाइखेरखौ लोङो जोङो बेनिफ्राय मा मोनो माने दै आरोना। जों जिखुनु माने मानसियाथ' दै लोंनायाथ' बहुद खम लोङो। बेलेगखौ होननाङा आंनो लोङो दै लोङैखायनो बेबायदि माने रानसावसाव आरोना। जाय माने दै लोंगोन बेहा जेबो प्रब्लेम जानाय नङा। मेक्सिमाम जोङो सानसेयाव बेसेबां दै लोंनांगौ 5 लिटार बेखौथ' लोंखानांगौआनो। जों 1 लिटारफोरखौथ' लोंनायानो जाया। 1 लिटार माने आंथ' आधा लिटारफोरखौ लोंनाय जायो ना लोंनाय जाया बांसिन गरम जुदि सान्दुं गोसा दुङो गरम बोथोराव अब्ला एसे लोंनाय जाहैदों आरो नङाबाथ' लोंनायानो जास्राया। ओमफ्राय मा होनो जों एक्चुअलि दैखौ लोंनांगौ आरो बे गाइखेरनिफ्राय जोङो बांसिन मा मोनो 88% माने बिनिफ्राय जोङो दै मोनो आरोना। दायो जों गाइखेरखौ माबायदि लोंनांगौ आं बेनि बागैसो एसे बुंनो नागिरदों आरोना। केलसियाम, भिटामिन बेफोरखौथ' गासिबो मिथिखायो। गाइखेराव मा दङ बेखौथ' गासिबो बुजिखायो। माने माबायदि जों गाइखेरखौ लोंनांगौ आं बेखौसो माने बुंनो होननानै नोंथांमोननो ससे भिडिअ खालामनाय जादों। ओमफ्राय जों बांसिनानो माने जों गोथाङै लोङोब्ला गाइखेरखौ फुदुङालासिनो लोङोब्ला जों बेयाव बांसिन प्रफिट मोननाय जायो। खिन्थु फारसेथिं प्रफिट मोनो फारसेथिं खहा खालामो। खहाया जाहैबाय ओमफ्राय मा होनो जोङो जेब्ला गाइखेरखौ फुदुंनानै लोङो बेयाव माने एसेल'सो सोलायनाय नुयो। बेयाव सोलायनाया जाहैबाय 1.4%सो माने खमायहैनाय जायो आरो बेयाव बेल'सो। खिन्थु बेयाव जुदि सोलायनायनि जायगायाव जुदि नोङो फुदुंनानै लोङालासिनो लोङोब्ला देहायाव बहुद माने खहा लाबोनो हागौ आरो। मेन जाहोनानो जाहैबाय माने जेब्ला जोङो मोसौनिफ्राय गाइखेर सेरो बे गाइखेर सेरनाय समाव जोंनि जेसां माने आखाइनि मैला लेथ्रा बेफोर माने गाइखेरजोंहाय मिलायनानै माने गोरोबनानै थानानै जिथिया जों बे बुस्थुखौ माने गोथाङै लोङो बै समाव माने जोंनि उदै सिङाव जमा जाहैनानै जितु माने लेथ्रा बेक्टेरियासफोरा माने बांनानै जोंनि देहाखौ गोबां खहा खालामनो हागौ। बेनो जाहैबाय जेरै खिनाय, गोबानाय, फुड पयजन बिदि बायदि बायदि रोखोम जानो हागौ आरो। ओमफ्राय मोनसेया जाहैबाय जों गाइखेरखौ माब्लाबाबो गुदुं गुदुं लोंनाङा। गुसु खालामनानै बेखौ लोंनांगौ आरो बांद्राय स्पिड गाइखेरखौ माने लोंनाङा। ओमफ्राय आरो जोङो लोंनाय समाव गाइखेरावहाय माब्लाबाबो सिनि होनानै लोंनाङा। खारन बेहा अलरेडि गाइखेरावहाय सिनि होनाय थाखायो, गोदैखा बे बुस्थुआ। बेनिखायनो जोङो गाइखेरावहाय माब्लाबाबो सिनि होनानै लोंनाङा आरो। माने मेन माने जोङो गाइखेरखौ फुदुंनानै लोंनाया माने जोंनि थाखाय बहुत इम्परटेन्ट आरो गाइखेर लोंनायाबो जोंनि थाखाय बहुत इम्परटेन्ट। स' नोंथांमोना ट्राइ नायनाय
जुदि नोंथांमोना गाइखेरखौ सप्तासे बा मास मोनसेसो रेगुलार माने लोंनायनाय माबायदि इमप्रुभ मोनो गाइखेर लोङोब्ला स' जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै इन्टारेस्टेड मोनो बारा एसां एक्सप्लेन खालामाखै आं नोंथांमोननो मा होनो नोंथांमोनाथ' गासिबो मिन्थिखायो गासिबो साइन्स स्टुडेन्ट दानि जुगावथ' गासिबो गिदिर गिदिर ओमफ्राय आं जाखि एसे मिथिदों आरोना बेखौनो आं आंनि लोगोफोरनो शेयार खालामनानै होनो होननानै माने शेयार खालामनाय जादों स' नोंथांमोना जुदि बेयाव आंहा माबा मोनसे गोरोन्थि निस्सय जालांदोंब्ला नोंथांमोना अननानै आंखौ कमेन्ट बक्सआव लिरहरबानो जाबाय जाहाथे आंनि गोरोन्थिखौ आं हमदांनानै सुद्रायनो हायो दायो नोंथांमोनजों एसेनोसै दायो ना मा होनो लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन आरो आं नोंथांमोननि सेरावहाय माब्लाबा समाव गोबावजों थाब थाब भिडिअ लाबोनो हायाब्लाबो गोबावजों खनसे आं बेबायदि भिडिअ लाबोनो हाथों स' दायो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन बिदिब्ला ना मा होनो लोगोफोर बाय बाय लाभ इउ अल